खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं जोंसार बर' दिनैनि गाहाय रादाबाव दं। डक्टर मंगलसिं हाज'वारिनो पद्मश्री बान्था। क'क्राझाराव सुबुंखान्थि सान फालिनायाव प्रमद बर'आ फिरफिला बिरहोदों। रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखिया गुवाहाटीआव फिरफिला उरायदों। आसामनि सा 67 एमएलएफ्रा करोड़पति। 27 जानुवारिनि साखा बनखौ बोखांफिनबाय। दानिया आबुं रादाब। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गेदेमा थुनलाइगिरि, सावरायथौगिरि, समाज सिबियारि आरो साहित्य एकाडेमि बान्था आवथायनो हानाय डक्टर मंगलसिं हाज'वारिनो पद्मश्री बान्था फोसावबाय। 72थि सुबुंखान्थि सान फालिनायनि सिगां मिरु सोरखारि नखर बिफाना बर' थुनलाइनि गेदेमा लिरगिरि डक्टर मंगलसिं हाज'वारिनि मुंखौ भारत हादरनि ब्रैथि देरसिन मान बान्था पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'बाय। मख'नो गोनांदि डक्टर मंगलसिं हाज'वारिया पद्मश्री बान्थाखौ आवथायनो हानाय बर' हारिनि गेजेराव थामथि सुबुं। डक्टर मंगलसिं हाज'वारिनि मुङा 2021 मायथाइनि पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानाया दुलाराय बर' हारिनि गेजेराव रंजानाय आरो गोग्गानाय लाबोनानै होफैदों। मख'नो गोनांदि 2021 मायथाइनि पद्मश्री बान्थानि थाखाय आसामनि सा 9 गेदेमा सुबुंखौ सायख'दों। मिरु नखर मन्त्रलायनआ फोसावनाय बायदियै आसामनि आगु गिबि मन्थ्रि तरुण गगৈखौ देग्लायनि पद्म भूषण बान्थानि थाखाय सायख'दों। रुंसारि जानायनि उनाव तरुण गगৈया भारत हादरनि थामथि देरसिन मान बान्था पद्म भूषणखौ मोननो हादों। ओरैहाय डक्टर मंगलसिं हाज'वारिजों लोगोसे देग्लायनि पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानाय गुबुन गेदेमा सुबुंफोरा जादों बारग' एमपि बिजया चक्रबर्ती, लक्ष्मी बरुवा, गोपीराम बरगयान, बुराक फकन, दुलाल मंकी, बिरुला राभा, रमान शर्मा आरो इमरान साहा। क'क्राझाराव खुंनाय 77थि सुबुंखान्थि सान फालिनायाव हादरनि फिरफिला बिरहोदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। क'क्राझार सहराव थानाय क'क्राझार हायार सेकेन्डारि स्कुलनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय 72थि सुबुंखान्थि सान फालिनायाव बाहागो लानानै मोनथाम गाबनि फिरफिला बिरहोदों प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि हादरनि फिरफिला उरायहोखांनायनि उनावनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ गावनि बिबुंथि लाखियो। बबेखानि प्रमद बर'आ जाख्ल'नाय आरो सोबख'नाय गैयै मोनसे गोग्गो समाज दानो आरो गावजों गाव गोरोबलायनानै समाज दावगालांनो थाखाय रायजो राजाफोरखौ गावनि बिबुंथिनि गेजेरजों खावलायो होननानै सोंलुआव मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे समाव सुबुं समाजा सांग्रां जाबाय आरो जोंनि समाजनिफ्राय उदखारि थिउरियाबो गोजान जालांबाय होननानैबो प्रमद बर'आ गावनि बिबुंथियाव बुंदों। बेखौबो मख'नो नांगोन दि 72थि सुबुंखान्थि सान फालिनाय हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ बिटिआर हालामाव आरोबाव गुबुन मोन 8 टाउनखौ मोनसिगोन होननानैबो फोसावदों। गोदानै सोरजिजानो गोनां बे मोन 8 टाउनफोरा जादों बाक्सा जिल्लानि मुसलपुर, तामुलपुर आरो बरमा, उदालगुरि जिल्लानि माजबाद, कालाइगाव आरो खैराबारि, क'क्राझार जिल्लानि फावरागुरि आरो दतमा। क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव 72थि सुबुंखान्थि सान फालिनायाव बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि डक्टर सिद्धार्थ सिंहजों बिटिआरनि आइजिपि अनुराग आगरवाला, क'क्राझारनि एसपि राकेश रसन आरो जिल्ला बेंगिरि भास्कर फुकन लोगोसे ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि सांग्रां नोगोरारिफोर आरो फरायसाफ्रा बाहागो लायो। गुवाहाटी नोगोरनि खानापारायाव थानाय भेटेनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव आसाम सोरखारा मिरुआरियै खुंनाय 72थि सुबुंखान्थि सान फालिनायाव आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखिया हादरनि फिरफिला उरायदों। गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनि नुजाथिनायाव रायजो बेंगिरि मुखिया हादरनि फिरफिलाखौ दिनै बिरहोदों। बे हाबाफारियावनो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ रिपाब्लिक डे जार्नालिज्म एवार्ड 2021 खौ गागि खौरांगिरि अतीन दासनो गथायनानै होयो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि आसामनि केबिनेट मन्थ्रिफोरा दिनै आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव हादरनि फिरफिला उरायदों। फारिलाइ बायदियै आसामनि गोहोगोरा मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया नगावआव फिरफिला उरायदों। बरपेटायाव सिद्धार्थ भट्टाचार्य, डिब्रुगड़आव चन्द्रम'हन पाटवारी, माजुलियाव नवदले, लखिमपुराव रन्जित दत्त, सिलचराव परिमल शुक्लबैद्य, तिनसुकियाव सन्जय किसान, मरिगावआव पिसुन हाजरिका, तेजपुराव केशव महन, जरहाटआव अतुल बरा, गवालपारायाव फणिभजन चौधुरी, धुपगुरियाव प्रमिला रानी ब्रह्म,
गलाघाटआव चन्दन ब्रह्म, बाक्सायाव रिहन दैमारि, आमिनगावआव सुम रहां 72थि सुबुंखान्थि सान फालिनायाव फिरफिला उरायदों। आसामनि 50 जौखोन्दोनिबो बांसिन एमएलएफ्रा करोड़पति। एस'सिएशन फर डेम'क्रेटिक रिफर्म्स सुंद'यै एडीआर आरो आसाम इलेक्शन वाचआ एमएलएफोरनि दोहोन सम्पथिखौ नायबिजिरनानै बे रिपर्टखौ फोसावदों। मख'नो गोनांदि 2016 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिजाथिफ्रा गथायनाय एफिडेभिटखौ नायनानै आरो एफिडेभिटनि सायाव सोनारनानै एडीआर आरो आसाम इलेक्शन वाचआ बे रिपर्टखौ थियारि खालामदों। रिपर्टआव फोसावनाय बायदिब्ला आथिखालाव आसामनि सा 119 सिटिं एमएलएफोरनि गेजेराव सा 67 एमएलएफोरा करोड़पति। बेजों लोगोसेनो थांनाय 2006 मायथाइनि रुजुनायाव करोड़पति एमएलएफोरनि बिबाङा 5 गुन बांदों। 2006 मायथाइयाव सा 15 एबा 12 जौखोन्दो एमएलएफोराल' करोड़पतिमोन, नाथाय 2011 मायथाइयाव करोड़पति एमएलएफोरनि बिबाङा सा 47 एबा 37 जौखोन्दोसिम बांदोंमोन। मख'नो गोनांदि आसामनि दोहोनिसिन एमएलएआनो जादों नाहरकटियानि एजिपि एमएलए नरेन सन'वाल। नरेन सन'वालआ 33.94 कौटि रांनि सम्पथिनि बिगोमा जानानै बे फारिलाइनि जौसिनाव दं। ओरैहाय आसामनि गोरिबसिन एमएलएआनो जादों जलेश्वर बियाबनि इउडिएफ एमएलए साहाब उद्दिन आहमेद। साहाब उद्दिन आहमेदनि मुङाव 1,81,000 रांनि सम्पथिल' दं। फैगौ 27 जानुवारि बिटिआर गोरोबथा सानखालि जेबो रोखोमनि बन्द थानाय नंला। 27 जानुवारि एबा गाबोन साखा बन्द फोसावनायखौ बन्द फोसावग्रा आफादा बोखांफिनना लाबाय। मख'नो गोनांदि 27 जानुवारि खालि दुलाराय आसाम मटर श्रमिक गौथुमा आसाम नाङै साखा बन्द फोसावदोंमोन। नाथाय दिनै बै बन्द फोसावनायखौ बोखांनानै लाबाय होननानै सुलुआव मिथिनो हानाय जादों। दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गाबोन बन्द फोसावनायखौ बोखांना लाफिनबाय होननानै फोसावदों। मिथिनो हानाय बायदिब्ला दुलाराय आसाम मटर श्रमिक गौथुमा दिनै गावसोरनि जेंना जेंगोनाखौ लानानै सोरखारजों सावरायनायनि बाथ्रा। नाथाय बे सावरायनाया मोजां फिथाइ थायाब्ला एबा जेंनाफ्रा सुस्रांजानायनि लामायाव फैयाब्ला फैगौ 12 आरो 13 फेब्रुवारि खालि 48 घन्टा, 25, 26 आरो 27 फेब्रुवारि खालि 72 घन्टा साखा बन्द खालामफिननानै सोरखारनि हेंथायै सोमावसारगोन होननानै दुलाराय आसाम मटर श्रमिक गौथुमनि दैदेनगिरिफ्रा खौरांगिरि मेलाव फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।